बिजेपिनिफ्राय बिजेपिजों दा एलायन्स दङमोन बे एलायन्सनिफ्राय होखारजाबाय होखारजानानै लाजिनायनि जा पर्दा बे पर्दाखौ बाहायनो थाखाय जों सोदोबखौ बाहायदों हाग्रामाया क'क्राझाराव मोनसे देरहागोन हाग्रामा गुदा हाग्रामाया खिन्थु मोननैयावबो जेनगोन मोनसेल' सिटआव हाग्रामाया देरहानायनि सम्भावना दङ बेखौबो 10 तारिखआव जोंना क'क्राझार आरो चिरां जिल्लाया इलेक्सन जागोन नालाय 10 तारिखनि सिगां जों फोजोबखागोन थारमाने हाग्रामाया जिर' खासै बेवहाय नेसनेल पार्टी बिजेपिनि बाथ्राखौथ' गुलिमार इउपिपिजोंनो फोथोंसै चेलेन्ज खालामनो पलिटिकेलि आं बिथांखौ अपेन चेलेन्ज खालामो बिथाङा देग्लाय सरकार दानो नाजासै गावनो मोननै सिटआव होनानै देरहानो नाजासै बेखौसो आं चेलेन्ज खालामो 27निफ्राय 32 मिनिमाम 27 मेक्सिमाम जों 32 मोनगोन बे 100% सैथो नाथाय नोंथांखौ गोबां सरकारि डक्टर अनजालि दैमारि बेनि सायाव मा खेंफोरथि होगोन डक्टर अनजालि दैमारि बिथांजोआ रामायणाव सासे फुजिबुरि होननाय दङ नङा होमबा बे फुजिबुरिनि केरेक्टारखौ लानाय बर' हारिनि सासे फुजिबुरि बेनिख्रुइ साबसिन आं एक्सप्लेनेसन होनो हाला दिनैनो दुधका पानिका पानि प्रमाण गैया नंगौना नङा दिनै माबायावहाय बाक्सा जिल्लायाव कमप्लिटलि हाग्रामाखौ बिपिएफखौ सापर्ट होनाय सासे बियानो गैला सानैसो दङ आरो जोंना जोंनि बिदा गेदेर मा बर'मोनलाय हिरेन बर'जों सानैसो दङ आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव साननैसो उनाव सारप्राइज देखायनो थांगासिनो दङ जोबनायनि लामायाव नाथाय हाग्रामानि अबस्थाया मा जागोन हाग्रामाया सासे कुटनीतिबिदमोन राजखान्थिगिरिमोन खिन्थु रायजो राजाखौ थगायबाय रायजो राजाखौ अहेबावजों सुबाय देगार सुबाय जायनि थाखाय रायजो राजाया दिनै सापर्ट खालामाखिसै बेनिखायनो बिथाङा दिनै गावनि फिथाइखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना जुदि देरहायोब्ला नाथाय हाग्रामाया गोबां करापसन खालामदों होननानै जों केबनि रिपर्टआव मिथिनो मोनो नाथाय बिनि सायाव नोंथांमोना मा एक्सन लागोन होनना फोरमायदों धामाका बिजेपिया होनदों ख्रिस्टमास धामाका खालामगोन 15 तारिखआव सरकार दागोनथ' इउपिपिएलआ आंथ' गौरबजों अहंकारजों बिखा माने फोरदाननानै बुंनो हायो इउपिपिएलआ 15 डिसेम्बराव सरकार दागोन आरो सरकार दानायनि उनाव हाग्रामाल' नङा जायफ्रा मेम्बारसिम माने कारापसनाव इनभल्भ दङ साफ्रोमखौबो जोङो सेन्ट्रेल जेलाव सोखागोन बे 100% सैथो नाथाय नोंथांमोननिनो एनडिपि सरकाराव बिथां सावरायग्रायाथ' थाखानि उनाव खारग्रा सासे दैदेनगिरिसो बिथाङा दा रियेलाइज जादों आंनि माने सिलेक्सना मिस्टेक जादों होननानै बिथाङा रियेलाइज जानायनि बाथ्राखौ मोनफैगासिनो दङ अपेन डर पलिसि दंखायो जोंहा इउपिपिएल पार्टिया सावरायग्राया जुदि दिनै फैयोब्ला जों सावरायग्रानि थाखायबो दरजाखौ खुला दोनदों बेनि थाखाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया राजखान्थियाव बिथाङा मिस्टेक खालामदों होनब्लाबो बर' हारिखौ सासे सिबिग्रा दैदेनगिरिमोन नंखायनो जों बिथांखौ वेलकाम खालामो फै दा बे बिपिएफखौ नागारनाय इउपिपिएलआव फै नोंथांनि थाखाय दरजाया खुला बिजेपिया जोबोद नैबे बिटिआरआव सुबुं गुमा खालामनाया गेदेर बाथ्रा नङा होमबा सुबुं गुमाखौ खालामदों बिथांमोना नेसनेलि मा जा इसु दङ बे इसुनि बाथ्रायाव डिपेन्ड खालामनानै बाथ्राखौ पलिटिकेलि खालामनो मावनांगौ जोंना रिजनेलि जेरावहाय जोंहा हारिनि आइडेन्टिटि क्राइसिस जादों जोंनि गेजेराव जाति जनगोष्ठीनि गेजेराव माने कमिटमेन्ट मोनसे आवगायलांनो हायि मोनसे अबस्था जादों बेनिखायनो लास्ट 17 बोसोराव बिपिएफजों बिरासरनियाजों जा बर' पलिटिकेल पार्टिखौ लाबोनानै जोंनि गेजेराव जोंखौ सोखावदों जोंनि गेजेराव असान्ति सृष्टि खालामदों बेखौ दाफुंहोनायनिनो जोंनि इउपिपिएल हान्जानि मेन स्ल'गान जायनि जाहोनाव जों होनदों सकलो जाति जनगोष्ठीर कारणे सम अधिकार सम उन्नयन सम बिकास बे सम अधिकार सम उन्नयन सम बिकासनि थाखायनो जों नोजोर बोनानै मोनफ्रोमबो जातिनिफ्राय मोनफा जोङो माने दैदेनगिरि साफा दैदेनगिरि लाबोनानै बिथांमोननि जाति जनगोष्ठीनि नामाव डेभेलपमेन्ट मोनसे बोर्ड दानानै बिथांमोननि स्पेसियेल जातिखौ माने बिसोरनि कालचार हेरिटेज लेंगुवेज ट्रेडिशन ओमफ्राय अर्थनीति गासैखौ डेभेलप खालामनायनि राहा लामाखौ जों लादों आरो बेनो जागोन सागे जोंनि नर्थ इस्टआव थांनाय 73 इयार्सनि उनाव दाजानाय मोनसे बयनिख्रुइ साबसिन एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम जाय एडमिनिस्ट्रेशन सिस्टेमखौ इन्टारनेशनेल फल' खालामनो बाध्य जागोन पार्बो एक्स एनडिपि एसनि फाइनेन्स सेक्रेटारि
आंजों लोगोसे आरो आगुनि बारग' काउन्सिल लिडारफोर दं बिथांमोननि सिनायथिखौबो आं फारि होलांनो सानदों सासे सावरायग्रा बारग' आगुनि आफादगिरिमोन सासेया जाहैबाय लेङाइ आफाद गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा बिथांखौ बयबो मिथियो बिथांमोनाहाय सिनायजानाय NDPS नि दैदेनगिरि हिसाबै साफा साफा पलिटिकेल पार्टिनि लिडार जाबाय नाथाय बिथांमोना गावबा गावनि सार्थावहाय गावबा गावनि पार्टिखौ जेनेबा चइस खालामनानै लाबाय दा जों थालांनाय बाखि काउन्सिल लिडारफोर बे जोङो थांनाय मेनि 22आवनो मोनसे एक्स NDP वेलफेयार कोअर्डिनेशन हिसाबै NDPS आ दाजानानै दोनदों बे दाजाना दोननायफोरानो जोंनो जा NDPS नि खामानिफोर दंमोन जेरैहाय गथ'फोरनि लिस्ट बुथुमनाय आरो लोगोसे मुंख्लंफोरनि लिस्ट बुथुमनाय आरो केसेसफोरनि लिस्ट बुथुमनाय बे खामानियाव जों नांथाबनानै दंमोन जों बाखिखिनि खामानिबो जेरैहाय पलिटिक्सनि सायावहाय जेनेबा जों डिसिसन लानो सम मोनाखैमोन आरो बेयावनो गथ' माखाया जेनेबा सोरबाया BPF नि थ्रुयै थांबाय सावरायग्राजोंहाय सोरबाया UPPL नि थ्रुयै थांबाय फेरेंगा साजोंहाय जोंनि NDPS खौनो मोननै साइडजोंहाय बोखावना लांनाय बायदि जाहैबाय आरो बाखि लिडारफोराहाय जों डिसिसन लाथ'वाखैमोन जे जोंनि अफिसियेलि खामानिफोराहाय जोबाखैमोन जों जयैनो स्पेसियेल खामानिफोरखौहाय मावबाय दंमोन सरकारजोंहाय माबा जोंनि लिस्टफोरखौ थाहैनाय बा सरकारनिफ्राय माबा मोनसे लिस्ट लानानै फैफिननाय बे खामानिया जोबैखाय जोङो डिसिसनखौ लानो हायाखैमोन नाथाय नैबे मुहुर्त समाव जोङो गावखौनो मोनसे डिसिसन लाबाय दे जोङो बे मुहुर्त समाव जेनेबा जोंहा जायफोरा जोंनि बिटिआर एकर्डखौ मान होदों बा मावफुंलांनायावहाय हेफाजाब होगोन जिहेतु 34 बोसोर बेवहाय NDP नि सोमावसारनायनि फिथाइ आरो बेवहाय गोबां मुंख्लंफोर जालांबाय गोबां न'खरफोराहाय जेनेबा सिलिंखार जानो गोनां जाबाय गोबां सुबुंफोरनि माबा जिनाहारि जानो गोनां जाबाय जेनेबा बेनि थाखाय जोङो माने BPF आ जेनेबा एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बिटिआर आव जेबो गैया बिटिआर आ जेबो नङा बे BTC आनो बेखौ जास्ट नामल' सोलायनाय जादों होननानै गोबां डायलग होनायखौ जों खोनानो मोनदों बेनिखायनो सावरायग्रा साराहाय BPF दोलोनि टिकेट लानाय हिसाबै जोङो सावरायग्रा सार हिसाबै जों गाज्रि मोना अब्लाबो बिथाङा सासे BPF